কিন্তু এটো ডাবল ইঞ্জিন সরকার নহয় ডাবল লুটপাট সরকার तामुलपुराव दिनै तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि एबा रायजो सभानि बारग' एमपि रिपुन बराया बीजेपी सरकारनि बेरेखायै गोख्रों रावजों सोंखारिदों। बीजेपी सरकारा डाबल इन्जिन सरकार नङा डाबल डकाइटसो। কিন্তু এটো ডাবল ইঞ্জিন সরকার নহয় ডাবল লুটপাট সরকার ডাবল ডকাইটি সরকার ডাবল লুটপাট সরকার गोदानै 18 खान टलगेट बानायनानै बीजेपी सरकारा गोबां खैसिब मोनहोदों रायजो राजाखौ। আগৰ কেইখন টোলগেট আপোনালোকে দেখিছে এই টোলগেটে ৰাইজক একো সুবিধা দিবই পৰা নাই কিয়া ৰাস্তা পদূলি বেয়া ভঙা চিঙা সেইবিলাকতো আছেই এতিয়া গেলাতে টেঙা দিছে আৰু 18খন নতুন টোলগেট বঢ়াই এতিয়া ৰাইজৰ একো কাম নাই কেৱল গাড়ী উলিয়াব লাগে ৰাস্তাত কেৱল টেক্স দি যাব লাগে बीजेपीनि दैदेनगिरिफोरनि पकेट गरम खालामनो गोदानै टलगेट बारायदों। এই টেক্স তেওঁলোকৰ নেতা পালি নেতাবিলাকৰ পকেট শকত কৰিবৰ কাৰণে তাৰ বাহিৰে আন কাৰণে নহয়। तामुलपुराव तृणमूल कंग्रेसआ गोख्रों सोमावसारदों। बायदि बिथिङाव बेसेन बांनाय आरो लोंनाय दैनि जेंनाखौ लानानै तामुलपुर जिल्ला तृणमूल कंग्रेसआ गोख्रों सोमावसारदों। बे सोमावसारनायाव रायजो तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया बाहागो लायो। बीजेपी सरकार हाय हाय बेसेन बांनायखौ बन्द खालाम गरेस्वरखौ महकुमा महरै गनायथि हो लोंनाय दै जगायथायनांगौ बायदि स्लगानजों तामुलपुराव तृणमूल कंग्रेसआ सोमावसारदों। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्लो इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मानावनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।